Hey guys, नमस्ते, खुलुमबाई, वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल। आज आप सभी के लिए मैं फिर से एक नया वीडियो लेके आया है। सो नोंथांमोननो थाखाय मोनसे गोदान वीडियो लानानै फैदों। दिनैनि वीडियोआनो जाहैबाय दा मोनाबिलिनि 9टा PM निफ्राय समबार बाराय 9टा AM सिम नोंथांमोननि थाखाय मोनसे डान्स मोसानाय फैगासिनो नबजित नार्जारी बिथांनि। सो बिथाङा जोंनि बर' हारिनाव बा बयनावबो आसामनाव माने आसाम पार्टिनाव जेसे हायो एसेबां हेफाजाब बिदों बा भट बिदों। सो नोंथांमोना बिथांनो अन्नानै भट मोनसे होदो। जोंनि आसामाव सासे अखाफोर आरो हाथरखि बायदि महर लानानै नुजाफैयो आरो नोंथांमोननिसिम आंबो रिक्वेस्ट खालामबाय। सो नोंथांमोनाबो अन्नानै दान्दिसे सम गावनि टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो नोंथांमोनाबो बिथांनो मोनसे भट होयो आरो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दङब्ला सो नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो नबजित बिथांनि थाखाय जोबोद खस्थ'यै भिडिअ बानायदों बा बे भिडिअखौ आङो जोबोद खस्थ' बानायदों। अखा हादों, रुमाव एक्चुअलि आंनि लोगोफोरा उन्दुदों, बेनिखायनो आङो बाहेरायाव फैनानै भिडिअखौ बानायनो गोनां जादों। जोबोद अखा हादों, नोंथांमोना नुदों जानांगौ उनथिंजाय अखा गोलैगासिनो। सो अन्नानै प्लीज़ गाइस, आप लोग आज का वीडियो इन तक देखते हैं और मैंने जो नंबर दे रहा है इस नंबर पे देखकर आप लोग नबजित नार्जारी को सपोर्ट करिए प्लीज़। थैंक यू सो मच। সকলো অসমবাসী ৰাইজলৈ মোৰ নমস্কাৰ। মোৰ নাম নবজিত নাৰ্জাৰী। মোৰ ঘৰ গোলাঘাট চিচুপানী অসম। বৰ্তমান মই বকাজান কাৰ্বি আংলং অসমত থাকোঁ আৰু এইবাৰ মই DID লিটিল মাষ্টাৰত আহিছোঁ। সকলো অসমবাসী ৰাইজৰ পৰা মৰম আৰু আশীৰ্বাদ বিচাৰিছোঁ যাতে মই অসমলৈ গৌৰৱ কঢ়িয়াই আনিব পাৰোঁ। ধন্যবাদ। सो आसा खालामो नोंथांमोना बिथांनि भटखौ होनानै देरहासार होगोन होननानै। बिथाङा बर' बिमानिनो फिसा। सो गाइस, आप लोग वीडियो को देखकर पता चल गया होगा, नोंथांमोना वीडियो को नायनानै मिथिखाबाय जानांगौ जे नबजित बिथाङा मा बिदों। हाय, खुलुमबाय रायजोफोर, आं नबजित नार्जारी, जी टिभिनि DID लिटिल मास्टार सीजन 5 नि सासे बादियारि। नोंथांमोननि अननायाव आं टप 10 एबा भटिं राउन्ड सहैनो हाबाय। फैनाय सनिबार आरो रबिबारनिफ्राय भटिं राउन्ड स्टार्ट जागोन। सो आंखौ फाइनालिस्ट खालामना देरहासार खालामनो थाखाय गोसोआव रायजोफोरखौ भट होनो खावलायनाय थाबाय। प्लिज भट फर मी। जय बर' हारिनि। सो गाइस, गासिबो नोंथांमोना बिथां नबजित नार्जारी बिथांनो भटखौ होनानै देरहासार खालामो आरो जोंनि आसाम हादोराव बा जोंनि बर' रायजोआव सासे हाथरखिनि महर लानानै फैयो, बेखौ आं लुबैयो आरो आसा खालामो। सो नोंथांमोनाबो बिथांनो भट होनानै देरहासार खालामदो, बिथांनि सिमांखौ फुरा खालामदो आरो नोंथांमोना नैबे होनाय नाम्बाराव कल खालामनानै खबर लानो हागोन आरो भटखौ होनानै देरहासार खालामनो हागोन। अल द बेस्ट नबजित नार्जारी आगै। माय गड ब्लेस यू आगै की। हर रोज पूछे ये हवाएं, हम तो बता के हारे, क्यों जिक्र तेरा